आरो असान्ति खालामो बे बुस्थुआ मानसिखौ आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय आं दिन्थिनो नोंथांमोन हेलौ लोगोफोर बरायबावबाय नोंथांमोनखौ आरोबाव बे गोदान भिडिअ स' आं दा नै बारियाव हाग्रा एवगोन आरोना एसे सिखा गोलाव लाखाबाय माने हाग्रा एवहैनायनि कारनानो जाबाय दा आङो बेयाव हालदै एसे गायनो नागिरदों आरोना हालदै बांद्राय नङा एसे देग्लाय एसे नेक्स्ट इयाराव एसे बिदिनो गायलांबाय थागोन आरोना एसे बांहोलांनो नाजादों आरोना बुरजाथ' मावनो हाया जोंफोर ना एसेबां हाबो गैया नालाय बुरजा मावनोबो स' जि हायो एसे मावलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो सापर्ट खालामदो आंनि भिडिअखौ ना नोंथांमोना गिना खारफिननाया मोसौखौ थांबाय थानोसै बारिया बैयावनो आरोना बै हाग्रा गुदुं नुनायावनो गेजेराव एसे लांदां जानथायबा ना थांनाय बाराव फानलु थास' एसे गायदोंमोन आरोना बांद्रायबो हाग्रा गुदुं नङा आरोना एसेल' बारा हाग्रा नङाबाबो दाननांगोन जिं जिंनिखौ एसे गुवार खालामनांगोन आरोना हाग्राया बे मोखाङावथ' गुदुथारखानि जोरलाबो थासोगारोलै जोरला जोग्राया जोरलाया थायो बिराद बेयावनोमोन आरोना जा गोरानखा जायगायानि बानलुफोरबो दंमोन बानलु दा हालदैया जागोन ना जाया मिथिला नाथायब्ला गायना नायनांसिगोन आरोना उपाय गैया ट्राइ खालामना नायनांगोन नै बेयावमोन थास'आ नै जावनानै लांबाय आरोना स' नै बानलुआ दंबावोसो एसे साफा खालामनाया इथिंखौ साफा खालामसिगोन आरो आं दा इथिंखौ साफा खालामनानै बेसेबां हायिखौ साफा खालामसै बेनि उनाव बेयाव गायना होफैगोन होनबा हालदैखौ ओरैजाय दै सोसै आरोना दै दङ खाथियावनो थ' एवनोसै आरोना
मेंबाय आरोना दसे रेस्ट लालायनोसै मेंलायलायबाय बिदिनो एसे एवनानै फुरा साफा खालामजोबनांगोन आरोना साफा खालामजोबखांबासो बिनि उनाव हाल एवनानै गायना होगोन आरोना हायाबो एसे बालिखासो आरोना बालि मुवाखासो हाया थ' माबायदि जायो नायनोसै आरोना मावना नायनोसै ना जिबनाव जेखौबो मावजायो ना टेस्ट खालामजायो मावनानै जायो जाया बे उननि खोथासै आरोना मावनांगौखौ मावनोसै दसे जिरायगौ मावगौ मावनांसिगोन आरोना माथो खालामनो उपाय गैया नोंथांमोना आं मोनसे बुस्थु खिथिनो आरोना हाग्रायाव एसे डेन्जार बुस्थु दङ आरोना नोंथांमोना माखासे सोरबा मिथिखायो जानांगौ आरोना बे बुस्थुखौ मा बुस्थु बियो डेन्जार असान्ति खालामो बे बुस्थुआ मानसिखौ आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय आं दिन्थिनो नोंथांमोना नोंथांमोननियाव मा बुङो बेखौ बुंबानो जाबाय जोंनिथिंजाय बेखौ जोरला होनना बुङो आरोना जोरला ओरैबायदि जोगोन बे बुस्थुआ मानसिनियाव नांब्ला जे अहान्थि खालामो मानसिखौ थानो सुख गैया बुखाया खुरखाव खुरसि जोबोद डेन्जार बुस्थु आरोना नोंथांमोननो खिथिनो आं नै बिलाइ नै बेयाव दं आरोना दा आंनियावबो एसे जोबायानो होनदो वाथो बिलाइनि नोंथांमोना नुदोंदां नै डेन्जार बुस्थु आरोना बियो जेबादि डेन्जार जोखावो मानसिनियाव बिलाइनि नुबाय नुदोंना जोरला होननानै बुङो बेखौ जोंनिथिं जोरला डेन्जार जोखायो मिथिबायना जेबादि मानगोन खुरखावनांगोन बे बुस्थुआ जोनांगौबाथाय बाप खाटारनाक बुस्थु खर'आव नाङोब्ला खेनायानो गुलायलाङो खुरनानै आरोना बेबायदि डेन्जार बुस्थु बियो दङ दंनाया बेफोरथिं नै दङ बायथिंजायबो दंसोगारो हनै दाब बेखौ एवनायाव एसे साबधानै एवबासो आरो आंना नङाबा सेस जागोन आङो नै नोंथांमोना नुदों दा बेखौ नै माबायदि डेन्जार बुस्थु सुआ जै हाबो उल्था हाबखायो आरोना नै खाटारनाक सु डेन्जार जै आखायाव हाबदों आरो नै ओरै हाबबाय आंनियाव स' डेन्जार सुआ उल्थाथार नै बेयावनो हाबबायमोन नै माखासेफोर नैफोराव बख'नानैसो गबाय आरोना बेफोरथिंबो महाबा हाबसोबाय आरोना नै बेफोरावहाय नै दाबो दङ सुआ नै हाबना थानाया उल्था आरोना डेन्जार बे सुआ मेंबाय आरोना लोगोफोर समाबो मोनासिन बारा गैला आरोना नै साना दाथ' गोजां बोथोर एसे दुगैनायाबो थाब दुगैयाबा हानाय नङा आरोना जोंनि बेहाय
बाथरुमबो गैया लांदां दुगैनाय जायो बार नाङो बिराद गोजाङो आरोना थाब दुगैनांगोन थ' आं ओरैनो नै दसे बेसांखौ एवफैबाय आरोना बारा नङा एसेल' नै बेसांखौहाय दानबाय थ' गाबोन एसे समफोर एसे दाननानै फोजोबनोसै आरोना दायो थ' जोग्रायाबो जोबाय आरोना डेन्जार नोगोद डेन्जार बुस्थु जोग्राया हले